हेलौ आंनि भिडिअ नायगिरि लोगोफोर थारमानि अखा हानायजों आं दा माने भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन। एखमबा कारेन्ट गैया जायो माबा जायो बेनिखायनो एसे गोबाव जादों लाबोयैया। नाथाय दिनै आं बिसिबा गोबावनि उनावहाय लाबोनाय जाबाय। स' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जायफोरा गोदान आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आरोबाव लोगोफोर लाइक कमेन्ट खालामनो दाबाव दे। स' बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। हे गसाय मा जाबावगोन बे बोथोरजोंलाय दिनैबो गाबोनबो अखाजोंलाय हायाबाथाय हाया अखा नांगौबाबो हाया हाबाथाय हाबाय अभार सुबुंफोरजों गासिबो खैफोद जाजोब्बाय। दंफां लाइफां दानफायनायफ्रा बारा जाबाय नालाय ब्रा दा मानसिफ्रानो खैफोदाव गोलैफिननांगौ जाबाय। सार अन्थाइ गावनाय अखा मोफ्लामनायानो बारासो जालायलांबाय। हाब आदा मेरगन बे अखा बोथोरावहाय मानो बेयाव जिरायबाय थाखो नों? अखा फैथारगौ हनै थौदो थांदिनि आदा मेरगन एसे अखा खम जानायखाय मोनाबिलि समबाबो जिरायदां। न' सिङावहाय बेसेथो थाबाय थाबावनोब्रा खामानि मावथावा दांथावा जिरायबाय था अखानि थाखायनो ओंखारनो हाला न' सिंनिफ्रायनो। दे होनबालाय आंबो दसे जिरायथ'नोसैलै बेयावनो नोंजों। मा जाबावनांगौब्रा आदा मेरगम माइरं सेरसेयावनो माथो 40 थाखा केजि जाबाय माथो। माबोरै सुफुंबावनांगौ जाखो आं बे उदैखौ एसे बेसेन गोसा माइरंनि दामाबो। खामलाखौनो मावनो हायो ना हाजिरा मुजिराखौनो मावनो हाबावो अखानि थाखायनो। माइरं मोनबा संख्रि फानलु मोना संख्रि फानलु मोनबा माइरं मोनासो जालायलांबाय माथो आदा मेरगम। बिमा बिफा थायोबालाय एसेबां टेनसन जानाङामोनलै आदा मेरगम। बिदिनोलै फंबाय जामखो इसोराबो जायनो हरनायनो हरदों जायनो हराखैबाथाय हराखै। हनै माबा अखायाबो फैफिनसिगौलाय थांसै दालाय नङाबा हनै सफैथारगौलाय। थांसै रायलायबाबो होनबाबो जोबनो रोंलालै आदा मेरगम जोंनि जिउआव। नै न'आव थाखा आंहा दिनै गुन्दै गैया गुन्दै नागिरहैनां गामियाव। हा न'आव थायाबा अबेहायथो थांनांगौब्रा अखा बोथोरफ्रावलाय। माथो बिदिबा जौ फाग्ला मानसिजोंबालाय बारा बिसास मोनलायलाङाहां ओरैनो खोथाफ्रानो फंसेबो लाजाखाया। जौ लोंनोनो गरसेबो थाखायानो गैजाया नोंनाव दंबा हरदो आंनो। आंनाव थाखानि बिफां दं आरो बिबानो मोननाय बिबानो हरनो हानाय। गावहा बबेजों हाजेननो जालायलांबाय दाख्लै बोरमा फानहरबाय बिनि थाखायाबो गैला जोबनोसै नै। गावहा बबेजों हाजेननो जालायलांबाय सानफ्रामबो माइरं 40 थाखा केजि बायनांनाय अमा गुन्दै बायनांनाय थाव संख्रि फानलु बायनांनाय आरो नै फैसा दंबाबो गुन्दैखौनो मोनबावासो माइ सौनो मोनासै अखा बोथोर। दा आं गामियाव एसे नागिरब्रबनानै लायसै दा होनोनो गैथारा। थाब फै थाब आंबो हारसिं थाबाय थानो बायो न'आवहाय। थाब फैयाबा सोरनावथ' मा खालामनानै थाबाय थानांगौ गुन्दै मोनाबाथ' एसे गोबावानो जागोन। मा बिसासै दानि जुगावलाय नोंबो गुन्दै नागिरफ्लाहैनानै दा सोरजोंबा लाइन मारिहैदो। गोदाव सोराव दा बुंलाबाय आंखौ जाबोना थांनो सासे सानैया मा जायो बरनाम गासिखौबो बरनाम खालामफानो नागिरजोबनाय। दे आं ओरैनोसो होनफ्लादों थांदो माबार अखा बोथोरफ्राव थाब थां थाब फै। हाना होबावलै अखा एसे हाना होबाव मा नांनानै जोरांखो होमबा थिगसे अखा हानानै बाना जानानै मानसिफ्रा एसे गोजाव खारला लांथारथोंसै। सुबुं अनजिमाया बारा जाखाबाय एसे खमायनायनि खोनाफेरा माइरंनि दाम 40 थाखा जारलाबायखोसै। आबै आबौमोननि दिनावनो 10 फैसा 20 फैसानो मोनोमोननो माथो जोंनि दिनावसो गिलुबालु दाम जालाबायबाय। आयौ एन्जरा मा हारसिङैनो 10 फैसा 20 फैसा जालाबाय थाखो होमबा नों सिनायो आरो 10 फैसा 20 फैसाखौ बेलाय गोदो आबै आबौमोननि दिनाव बाहायग्रा फैसासो नङामोन होनबा। औलै गोसोआव दं एफा गोदोहाय सारादुआव बेखौबा गाथारलायनो नागिरलायनाय खनोमोन जों 10 फैसा 20 फैसानि थाखायनो। नंगौ आरो आं बारा गोसोआव गैलायलांलाहाय। अबेहायथो थांनो ओंखारबोदों नोंहालाय? आं सिखिरि मोननावसो थांनो फैदों। सिखिरिया बिबनाव थांनो लिंहरदों आंखौ। हा नोंहालाय बहाथो थांनो फैदों? आंलाय अबेहाय थांनोब्रा लामा सामाबाबो आंना न' बायदिखासै। दे होमबालाय नोंहा थाथ'दो आंहा दा गोबाव जागोन। फाग्लिफ्रा दैबानाजों गोजावलांजोबो हांसौलै आंखौलै हानाय नङालै बिफां सायाव गाखोनानै बागथामना थाबाय थागोन आं। सिमोनबो बारा जायाखै नालाय दैबानाया एसेल' जाबाय नालाय साराय बथनखौल' गोजाव लांहोनो हालायनाय जादों। गोसोखांबा जानो लुबैफिनलायलां बै बारनि बानानिखौ जोंनि बे जोग्लावरिजों ना गोरानजों ओंख्रिजोंखौ। माल माथा आवथायबायनो दाउ अमा जोथोन लाबायबायनो गोजाव लांजाबायसो नालाय ओंख्रियानो। बिमाय सफैबाय आरोना नों? औ सफैखानायखौ नुनानै आरो सफैबाय आरो नों होनबावबाय। अखा बोथोरफ्राव थाब थांनानै थाब फैखायाबा ओंखायनो गोख्रैनो ओंखारबोबाय आङो। नोंहा रेडि जादोंना जायाखै? दानो थाब फैयाबा जोंहा आब'आ रायगोन। आब'आबो हारसिं जायोना रावबो गैया नालाय। आं नोंखौ फैगोन ना फैया साननानैनो ओंखारथ'वाखैमोन। आयौ माथो हनै दिनाबो खोमसिसो जाबोफिनगौ। थांजागोन ना थांजालाथाय दिनै? थाङाबा थाङा मोजां
सानसे जागोनहाय दा थांबा थांनानै फैफिननोसो हाया जागोन अखाया जोंहाबो आब'आ रायखादोंमोन बादा होखादोंमोन बिदि अखा दिनाव दा थांसै होननानै दे होमबालाय दिनै थांथ'नाय जानाय नंला मालाबा दिन जिरांबा आराम थांनानै ओंखाम जानानै फैनोसै आब'मोननाव ओरैनो बिगुमैनि न'आव फार्स्ट थांजेननो नागिरनाय ओंखाम जाहोहराबा ओरैनो हगारखाथारनाय नङा बे गुमैया जोंखौ मालाय बेहासो बिगुमै मोनलायबाय जोंहाबा माला मोनबावगोन बिगुमैखौ बिगुमै मोनबाबो जोंहा आलासि मोनजानाय नङाहाय मानो होनोबा जोंहा आब'नि थाखाय गुमैखौनो नागिरनानैसो लायनांगौ बाबाया जोंना गुमैखौनो नागिरनानै लायनानै दोनफैनोसो होनो आब'नि थाखाय मोजां मालाय नोंस्रासो बिगुमै लायनानै दोनफैनो हागोन मालाय नोंसिनाबो बिफाया डक्टरखा नालाय जेबो सिन्था जानांगौ गैयाहाय नोंस्रा गोसोबायदिसो मालाय मोनबारि सिखिरि मोनफैनो नागिरदोंलाय माथो दासिम सफैदिया औहाय बोरै जाखोथाय फैनांगौआथ' दिनैनोमोन ना दिन गाज्रिखायसो फैनाय नंला नामा दिनाबो मोजां नंथार नालाय दामानि फनबो बुखांबाय आङो फनानो सुइस अफसो खोन्थादों कारेन्टफोरसो गैयादां नोंगोथ' आरो दिनफ्राबो गिलुबालु गाज्रि नालाय कारेन्टआनो गैखाथारा बे ओंखायनो मबाइला सुइस अफ जादों बे बेस्रा गावसोर मालाबा फैफिना बे दिन मोजांफोर जायोबा अखाफ्राबो हाबाथाय हाबाय हासोमबाय थायो जि जोमफ्रानो राननो मोनला हागारनो रोंला अखाफ्रानो हाबाथाय हाबाय हासोमनाय हायाबाथाय हाया सान्दुं दुंसोमनाय अखाखौनो मालाबा नांगौबा मोननाय नंलालाय ओमफ्राय दानो हाखाजोबखानानै औलै बोथोरानो बिदिनोसै माथो खालामबावनो हाबाथाय हाबाय हायाबाथाय हाया आयौ जामखो बहा थांनो फैखो माबाले बाजाराव एसे माइरं बाखिसो बिलाहैनो नागिरदां आखायाव फैसायानो थाइसेबो गैला दासान्दि खामानि दामानिबो मावनो मोनथाराखिसै नालाय दखानदाराबो हरना हरा जाखो दिनै हराबाथाय गैला रसासो नांनांसिगोन न'खरफ्राव हिनजाव मानसिफोर दंनायबासोमोनलै हा आदि लानानै गायनानै जाजागौमोन रलै सालाखौ हिनजावखौनो सानै लायाबानो जाला आयौ मा बुंनाय जाखोसै बेलाय हिनजावखौ सानै लाफेरबायो सोरबा गोबाव गायनानै फुनानै ग्रोम ग्रोम जानो न'खरानो सामफ्रामबो दावराव दावसिसो जागोन बे जाथ्राहाय नोंना साननायानो ओरैनोसो होनदोंलां नङाबा मारैथो सिन्था दाहोना जाबाय थानो दे माइरङा दा मोनबोआबा जोंनावहाय लायबानो जाबाय मारैथो रसा नांनानै थानो हाब आब' नोंबो माथो अनसुलिथारब्रा जानो गैथाराबा बे जानो गैयैखौलाय बोरै नायनानै थागोन अनाबा आंना गोसोआ मालायफोरखौ बेफोरबायदि नुयोबा अनखांखां मोनोहाय थानो हाया दे जागोन दे आब' दा मोनाबा लायगोन आं